आरामल' थाबायबाय था जा बरिया दंखुमायो आरो ने बिदि हेलो वेलकाम टू बेक स्टोनार ब्लग जोङो दायो मानास बर्डाराव दंफैयो आरोना गाइस मानास बर्डाराव दंफैयो जोङो बेरायफैदों आरोना मोनसे फट'सुट लानानै फैदों जोंहाय दङ माबायाव दङ रुटिं राइडार ब्लगबो दङ जोङो आंजोंहाय आरोना गाइस बेनो आरोना लकेसना जा बरियायै दा बुंसै आरोना नै ओरैबायदि मोजां आयो दा बुंसै आरोना गाइस जोंनोबो थिग बरिया दा सब भिडिअ लानोबा लादो जायाखै आरामल' थाबायबाय था जा बरिया दंखुमायो आरो ने देखायनो बरियालै लकेसना गाइस फैनो हागोन आरोना इयो जोबथा मोजां आरो बेबायदि लकेसन मोननाय नङालै बिदाबो नै हाजो स्राय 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 दैयाबो दं खाथियावनो दंखायो ए फट'शुट खालामगासिनो दं आरोना जों फट'शुट जोङो नागिरै नागिरै फाइनालि दै मोनसे मोनफैबाय आरो गाइस बेखौनो लोंनोसै गांनायाबो हाला गांनायाबो हाला जोंना नै बुरथिखौ आंबो लोंनोसै स' गाइस जोङो दा दै नागिरै जोङो दै मोनबाय आरोना नै गाइस जों दै मोनबाय बेनो आरोना ओरैबायदि फ्रेशनि बायदि दै दा बुंसै आरोना फ्रिजआबो आस्लाबनाय नङा आरो ओरैबायदि थान्दा नै माबा जालायदों नै खुवा खुवा जालायदों आरोना गाइस नै आयौ थांगासिनो दं नै जों दा नै बैहाय थाबायगासिनो दं जों सय भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरोना गाइस मोजां मोनदोंबा लाइक एन्ड साबस्क्राइब एन्ड कमेन्ट खालामनो दाबाव आरोना गाइस देखायलांबाय थागोन आं गाइस